Hi guys, लोगोफोर, good morning. शिखर लाना फैदों आङो दखाननिफ्राय. आंबो जानो मास मोनसे जाबायानो. अयभाग जाबाय जानो. बेनिफ्राय दा देहाखौ बोरैबा मोननाय जादोंमोन ना. शिखरनि बिखय बुंनानैसै आं लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय. जायफोरा शिखर जायो बेफोरनि थाखाय इम्पर्टेन्ट जागोन आरोना. शिखर जाग्राफोरनि थाखाय बे टपिकआ. हायोब्ला शिखरखौ जानोनो नाङा आरोना. आं जिहेतु जानानै मोनथिबाय मास मोनसे. बेयावनो जानानै मोनथिबाय माने गुटखा जानानै माने मोनथिबाय आरोना. देहाया लोरबां, बेनिफ्राय बोलो गैया जायो. बेनिफ्राय ससे थाबायबानो मेंनाय फैयो. माने ससे थाबायलांबानो मेंनाय फैगोन. ओंखायनो जायफोरा शिखर जायो, गुटखा जायो, माने दैखौ बिराद लोंखानांगोन. दै खम लोंबाथाय खिन्थु जानाय नङा. पुरा दैया 6 लिटार जानांगोन सानसेयाव. ओंखायनो दा शिखर गुटखाखौनो गारनायनि लामायाव लादो आरो आं लोगोफोर. ओंखायनो दा गुटखाखौ जानो गारसिगोन आरोना. आं बेखायनो बे टपिकखौ लानानै फैबाय आं लोगोफोर. शिखरनि टपिकखौ लानानै फैबाय आरोना. ओंखायनो आरो लोगोफोर, शिखर जाबाय थाबाथाय किडनि डाउन जायो. किडनि डाउन जानानै नोंना उदै सानाया एसे जाबोगोन आरो एसे उदै सानाय जाबोगोन. होमबा नों मिथिखादोसो पाथर जानायनि चान्स दं. माने शिखर जाबाय थायोबाथाय आरोना पाथर जानायनि चान्स दं. ओंखायनो हायोब्ला जायफोरा शिखर जायो, माने गुटखायावथ' बे शिखर, कमला मोसन, रजनीगन्धा, सिगनेचार बेफोर गोलैजोबो. ओंखायनो हायोब्ला जानोनो नाङा. दिनैनिफ्रायनो जायफोरा आंनि चेनेलाव नायदों बिसोरो गारखानाया गाहामसै. मानो होनोब्ला नोंनि बेमारा मथा मथि मास मोनसे मोननैनि उनाव नोङो नोंनि देहाखौ मिथिगोन. लोरबां जाखागोन. लोरबां जानायावनो हमनो हादोंसो नोङो. माने हमनो हादोंब्लाथाय गारनायनि लामायाव थांखादोसो. जायफोरा जायो आरोना माबा गुटखाखौ, ओंखायनो गारनाया गाहाम. नङाबा पाथर जानायनि चान्स दं. दानि जुगाव आरो पाथर जागोन, ओजोंहाय उदै ख्रेब सागोन. होमबाना नोङो जानायनि चान्सआव दं. ओंखायनो दैखौबो खम खालामनो नाङा आरो जानायखौ खम खालामनो. आरो उदै खालियावथ' दा जाखा शिखर. उदै खालियावबो जाखानोनो नाङा. आं बुंखाबाय आरो लोगोफोर. ओंखायनो गारनाया गाहामसै शिखरफोरखौ जानाया लोगोफोर. जायफोरा जायो गारनाया गाहामसै. बार बुंबाय दं माने लोगोफोर गुटखाखौ. ओंखायनो गारनाया गाहाम. नांगौब्ला नोङो गयखौनो जा. सानसेयाव खेबसे ओंखाम जाखांनानै गय जाबाबो नोंनि देहाया जि इमान अनिस्ट जाया. नों शिखर, गुटखा, सिगनेचार बेफोर गोलैजोबखायो नालाय, रजनीगन्धा बेफोरखौ जायोबा नोंनि देहाया पुरा देहा दुरबल जागोन. नों साइकेलबो सालायनो हानाय नङा ससेखौनो लोगोफोर. ओंखायनो आंनि चेनेलखौ जायफोरा नायदों बिसोरो माने पुरा मोनथिगोन आरो माने शिखरनिबो गुटखानि बिखय. ओंखायनो आङो बुंनानै होबाय. शिखर जाग्राफोरनि थाखाय बुंदों बे टपिकखौ. ओंखायनो जायफोरा जायो माने दिनैनिफ्रायनो गारनो नाजादो लोगोफोर. आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होनो दाबावना लोगोफोर. आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नोसै नामा लोगोफोर. थेंक इउ.